आं खावलायनो लुबैदों आर'नाइ जानायाव जोंनि मिरु एबसु आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना मान बावग्रोगोन। बेनि उनाव गासिबो लाइमोनफोरखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बयखौबो मान बावो आरो बे समाव मिरु एबसुजों जागायनानै जिल्ला एबसुनि दैदेनगिरि गासिबो बिथांमोनखौ जोङो गासिबो गेदेर बिथांमोनखौ मान बावनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय। बिराद मोजां जागा नांगौ। बयखौबो फारि-फारियै मान लानानै खुलुमलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव आदा चक्रआ मेथाइ रोजाबगोन आरो जों खेबसे स्राय मोसानानै गेजेराव बयबो स्राय खेबसे मोसानानै साहा लोंलायनायनि उनाव जोंनि बादायलायनाय हाबाफारि जागोन। दा बेनिखायनो मान बावनायाबो सोलिबाय थागोन। खाम दामनाय खाम दामग्रा नोंथांमोन आरो जाबख्रिं दामग्रा